हादरसानाङैनो बिसायख'थिनि गोख्रों फोसावदिं सालायनाय नुनो मोन्दों। 66 नं बरसला बियाबाव बिजेपिनि 10 बोसोर सामलायलांनाय एमएलए गणेश लेम्बुआ गोबां गामियारि ओनसोलाव जौगाखां खामानिफोरखौ मावासै। सोलोंथाइनि बेलायाव गोबां गुदि फरायसालिफोरा गोमालांदोंसो। सावस्रि देहा फाहामसालिफोराव फाहामगिरि गैयैनि जाहोनाव बायदिसिना बेरामजों गोबां मोगा-मोगि जानांदों। गोबां आबादारि रायजोफोरा सरकारनि खाबुखौ मोनाखै। गामियारि रायजोफोरा लामा गैयैनि जाहोनाव लामा हान्थिनायाव जालाखार सैनांदों। बाबुराम बसुमतारिया देरहायोब्ला एबा रायजो राजाफोरा गोसो गुदुङै मदद खालामनानै देरहाहरोब्ला एसेम्ब्लियाव दाबि दैखांगोन आरो खामानिफोरखौ मावफुंगोन होननानै रादाय होयो। आरो धेकियाजुलियाव सोलोंथाइनि जेंना, सावस्रिनि जेंना, आबादारि जेंना आरो लामाफोरनि जेंना दं। आरो बे बिबुंथि इउपिपिएलनि बिजाथि बाबुराम बसुमतारिनि। गिबियावनो जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावग्रोदों आरो आंनो गिलिर मोनसे बिबान होदों बिथाङा, जाहाथे फैगौ 9 अक्ट' 2022 बेवहाय बिधान सभानि माने इलेक्सन जानो थांगासिनो दं। बेवहाय आंखौ बादायनो थाखाय खाबु होनायनि थाखाय गुबै बाथ्राया बेनो जे बरसलानि समस्याया गोबां। बरसला समस्यायाव गोबां समस्या दं। सोलोंथाइनि जेंना, बेनिफ्राय सावस्रिनि जेंना, आबादारिफोरनि जेंना, आबादारिफोरा आबाद मावनायनि खाबु मोनाखै। फरायसालिफ्रा गंसे गंसे माने जोबस्रांलांगासिनो दं, बन्द जालांगासिनो दं। बेनि उनाव सावस्रि बिथिङाव जोंनि मानसिफोरखौ गारसोनानै दोननाय बादि जादों। जि जायगायाव प्राइमारि साइस्थ' केन्द्रफोर दङ बेफोराव डक्टर गैया, मुलि गैया। हर गेजेराव बेराम आजार जायोबा बेफोराव लानानै थांनो हाया। बेबायदि माने उसुबिदा गोबां दङ। बेनि उनाव आबादारिफोरनो जेबो माने सुबिदा होनो हायाखै। दैनि बेबस्था खालामना होनो हायाखै, दै सारनायनि बेबस्था खालामना होआखै, हासारनि बेबस्था गैया, जोलैफोरखौ मोजाङै मोना। बेबायदि गोबां समस्या दं। आरो बेयाव लामा सामा गोबां जायगायाव जाजोबाखै। बे लामा सामाफोरनि थाखायबो जोंहा हान्था मेलाया गोबां जेंना जेंगोनाजों जों रायजो राजाफ्रा भुगिनो गोनां जादों। गतिके बेफोर जेंनाफोरखौ लानानैनो आङो सिन्था खालामगासिनो दं। आरो गोदोनिफ्रायनो आं बे ओनसोलफ्राव, बे बरसलानि ओनसोलफ्राव गासैथिंबो बायदिसिना आफादारि मिथिं दावथिंफ्राव साइकेलजों बेरायनानै आं नुनो मोननाय, बे हाब्रु दैब्रु साइकेल सालायनानै आं थाबायथिंनो मोननाय। गतिके बेनि समस्याखौ आं मोजाङै मिथिगौ। गतिके बेखौ आङो बे समस्याफोरखौ लानानैनो आं देरहालाङोब्ला रायजो राजानि